गोजोननाय मोनबाय लोगोफोर रोजा रोजा मोनलायबाय हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायहरलायबाय बे बेराय मोखांखौ लानानै लोगोफोर माने दिनै गोदान ब्लग लाबोलायबाय अननानै स्राय नायलांलायदो आरोना जोबजासिम बिथाङा फैसा लादों ओमफ्राय खामानि मावनाया मोनबाय आरोना दिला दिनै नै नायनो हागोन लोगोफोर फुरा बिल मोनबाय आरोना नायनो हागोन माने खस्थ'खौ बावगारलायो आरोना पेमेन्ट मोनबा माने बिराद खस्थ' मावनानै जोङो दा पेमेन्ट मोनबाय आरोना दिनै सेप्तेम्बर मासनिखौ अक्ट'बर मासनिया नभेम्बराव मोनहैगोन आरो बेफोरबायदि जोंना माने 2 तारिख 3 तारिखआवनो होबाय नालाय जोंना पेमेन्टआ दा मोनबाय लोगोफोर खुसि मोनलायबाय गोसोखौ गोजोननाय मोनो आरो थाजिमनो गावखौनो गाव माने दा मोनबाय सोनावलायसै थारनानै नायनो हागोन लोगोफोर मोनलायबाय बिल दिनै सेप्तेम्बर मासनि खामानि मावनाया मोनबाय आरोना बिलानि मटा टानो लागावलायबाय आरोना ओरैनो नेना दङ साननोसै आरोना साननानै होनोसै सोर बेसेबां मोनो होनोसै आरो साननानै आरोना आंबो लानोसै ओमफ्राय दा माने न'नि थाखायसो बायहेरायाव खामानि मावनो फैदों नालाय न'आव सोनाहरनांसिगोन जोंनि आखायाव फैसा थाखाया नै खेबनाय जाबाय आरोना माने बिल मोनबाय दिनै दाख्लै सेप्तेम्बर मासनिमोन आरोना बे सेप्तेम्बर मासनि मावनाया माने मोनबाय आरोना बे आरोना फैसाया बेखिनि सेप्तेम्बर मासनि दंजोबो गासिबो लिलि लालानो आरोना नायनो हागोन आरो नैजायबो दंबावोसो नै लिलि लाला दं आरोना